दा Akan pakai shower kan? Sedikit pakai. Soita sare soita wa ang ani bagano lebar serangui kangsai tomang jorawo ঠিক 8টার সময়ও থাই মেনলি ইসিনি বিজেপি পার্টিনি কনভেনার সমীর দেববর্মা এই বুথ প্রেসিডেন্ট কমলকান্তি দেববর্মা এই বরং রজনীকান্তি দেববর্মা বড় আসনটা থাই आं बागान हक तंगमान जराव उपलब्धि थायो दाला खाथुबै आनो आक्रमण खायथाबो आनान बागनफोरा सिख्लायै जा किसु बुखा आंनि लेबाराव गथांगो बर' आं मेटिसा चालु बर' फाय माना खायना खायनि जेते बरानो बखर फाटिबै बुयै दारो बाय बुयै आगनै सिख्लायै आगन करे ओंखाय आंनि लेबाराव फाय हाय हाय ओंखाय बर' खालै थांबाय ओमफ्राय अबनो आनी आं साइनिया बरफ आनी तांगे आनो एफेक्ट खाय हयतो चिनि दखाराव ताबो आं एसे लिस्ट चेयरमैन हिसाबै टिप्रा मथा पार्टी आं इनभल्व खालामबाय दङ प्लास 46 सुरमानि एजिएस पार्टीनि आं आबनो पिछने खालायदा बुबाग्रा चिनी डेविड मुरा सिंह दखानी बागै सामुखाय दङ आबरनो लगिरि ओइ हिने दानि मकल केना साइमिया हठात खाय आनि बागानो आं सामुखाय दंखानि बरंग आनो आक्रमण खाय बुथानानि आनो तिनि बुथार क्लान खामो दारो बाय तांखा नो गयां रग बखरो रग तांखा अनबान का खुलाय हस्पिटालाव आं खालायजा लुकुरो दफारो चिनी दफारो दखान बागै सामुं दांखाय अबहायखाय बिरमान खालायो जतनो आं कयनाय आबहाय बर' रखनो जों मासिनाय तै आं तिनि थानाव एफेयार खालायनाय 24 घन्टानि बिसिङाव आ भिक्टिम रंनानि बागै आंनि कय आबन दंनाय अंनि आंखाय आं बासुबै दंला आंनि दखाननि बागै सामुं दांखानि आंनि बागान आं bolong hoktani ani tamo online ang tauni bagai buthajanna na tauni bagai bujangna na hoyto party ang onno party khlaimano jatini party khlaimano national party khlaimano chini dokho bai dokha sung obhai khlaikai sung chini dokharo ukrusung yok sama malaisina o thaile niniya hinai khadaman abo bobu sukubui abo borongni hin khanama ba ani thai anjai an thani kagos potro tongo document tongo even para basi tongo o thai ania eto ang aro project khlaimala khamo ang ajaga bagan khlaimala khamo ani document aro ani mungoi ani babani mungoi ungla khamo ge abunai ni bini bung tamse sakama pula bini bung Komalkanti Deborma bufani mung tama bufani mung Narendra Deborma ekore BJP ni convener SAMIR Deborma bufani bumu Manoranjan Deborma tarbong logi tongnai Rajanikanti Deborma bufani bumu Sosindra Deborma jotono le bufa joton thija ani bo bufa thija ge tabuk ni nahar mung borokno 24 घन्टा नि बिसि आबनि साजा मारिनाय आंनि खेत्रे आं बरनो फुंजा याकिसाय बुलिया नांखांबो बुइमा खामो आं फिनिबो आनि पारावो आनि बुखु पखायसा खलंनानि नाय दङ जे बरनो दाम खायो किन्तु आं खलया आइन जखन थाखा आइन नायतो आइन बिचार खायतो आं आइन मते थांनाय
ang tao boro gaya boro ano bukang mo tao bono bukang ke odok khorok tang mo sin do kharong hinang sung tao manya ko o jaga se sung bai sung tao mo henglai tong kai tang kai ja ano khlaimani abo ain naine ain thanang bichar kene 24 ঘন্টা ni bisingo boro no ls mak khaine nini na halmo nini na halmo ani koi ani nini mung sagat ani mung dewaranjan deborma kaming kai meni bisi 1 number ward ni boro Chotwi ওর তামনি বাঙাই নরক সা খামনগো ফাই সপাইনা নাংখা তামু বিষয়টি আবু কিসা সাইখানা দিগা সরাইছে বালাইখানা হামবাই মিডিয়া পার্সন जों তিনি অর কলাই ডিস্ট্রিক্ট হসপিটাল সপাইমা হেंगे তিনি ফুংকজাং জরা কাইসা সামুংनि बागै आं ताखुब देवरंजन कल खाइमानि फुंगो आफ्रो बसाव आनो ना फैबेगेदि आं बासिगलाखा आंते बासिलि आं फिनाय हिनै साव गां सागा तामुं इंके आं बागानो फाइमानि आनो बय कलांखा आनो बखरो फाटि बय कलांखा थिजाजार रं आं ताबो फिनाय साव इंके फुवा नामा सिंजां थांगां इंके लगे बिम फुन तानै आं सिनि लिडार्स रंनो फुन खाइगा जे देवरंजन बागानो बुजागै तंखापो फाइबेगेदि हिनै इंके ইয়াগুলো जों सपाइगा सपाइ जागाथ सबाइ मानलि आं सालामा हस्पिटाल कइलानि प्राथमिक हस्पिटाल जों आरो थाङै मालाइखा आरो बेसिं खाइतमान नुखा इंगाय बिनि बखरक यांगो तान साइमिया कलकमा खायै तानजाक ते बुसाक सिदा बुजाक yang सदराव बुजाक इंगाय फिगंनि yang बहकाना साइद आरो तानजाक नुखा इंगाय सालामा हस्पिटाल चारिमानलिया बनो कुलाय रेफारि मानलिया गुलो जों ताव कुलाय सपाय ड्रेसिं रखाइदिवै ताबो सिटी स्कैन रखाइना बागै हासुमको बिसिङो दाजा वार्ड बिसिङो दाजा इंके ताबो आबुनाय रनो नरंनि सानमुं तामु ख्राइनानि बुनाय रगनो तामुनि बागै बु बनो जों सुंगा सुंमानि बिनि जागानो बरफ सेगु हिनै खनावो खरकताम ताबु रजनी देबबर्मा कमलकान्ति देबबर्मा गाय समीर देबबर्मा बर खरकतामबु हिनै तै जों भिडिअ बकिसा नुखा बजागिया सान सिगांगो बर वालाय तंफोर बकिसा बिन मोले भिडिअ थैमाने आबो बकिसा नुखा जों इंगे बरंनि आबो मोखां रक काजाक दङ फुटेज रक काजाक दङ आबो जों नरम रुवानो बजागिया सिगांगो भिडिअ थैमाने आबो रक दङ गाय जों ताबुक तै तामुनाय नामा आबो तो सरकार आइने थाने थांगा तिने आइन रक दङ पुलिस प्रशासन दङ आं फुङो खोनामोन लगे आं थाना कल खाइगा थाना कल खाइ जिने देवरंजन बागानो बुजागै दखापो नरक थांनाय गेदि ते फायर सार्भिस नाव साहार काते फायर सार्भिस लगे थांगा थाना लगे थांगा दाबो थाना नायानो ताम खलायमान जों तो जेहेतु जों पाब्लिक रक जों प्रशासननि बागैनो जों बरकनो जों आशा खाइदों प्रशासन ताम सिद्धांत ना आबो जों नायानो इंके नेनि सिनि मुं सागारि आने सिनेमाखौ ताबो देबबर्मा आं तो ताबो साना थांगे पलिटिकल 46 सुरमानि ओमफ्राय सेन्ट्रेलनि DWF नि मेम्बार